Hello, good morning guys. Tawane फुङावहाय एक्सारसाइज खालामनो फैदों आरोना आङो लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ आरो आं चेनेलखौहाय दासिमबो साबस्क्राइब खालामना लायाखैबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ एक्सारसाइज खालामनो फैदों होननानै लोगोफोर दायो भिडिअखौ आं आगोलाव जागायनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम लोगोफोर फुङावहाय एक्सारसाइज खालामनो फैदों आरोना दे भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर Yeah. No. share खालामनो दाबाव दिनैनि भिडिअ एसेयावनोमोन लोगोफोर लोगो मोनसेनो नेक्स्ट भिडिअआवहाय